दा जोबथारनायाव मोनसे सोंथि सोंनो लुबैदों मैया जों मोननैसो स्टेटमेन्टखौ होनायखौ नुनो मोनदों आबसुनि दैदेनगिरि बिथां दिपेन बर' फैगौ 2024 जुदि बिटिआर एकर्डनि दफाफ्रा इमप्लिमेन्ट जुदि जाहैयाबा अब्लानि समाव आबसुआ बड'लेण्डनि बा सोमावसारनाय होसिख्रावनायनि हाबाफारिखौ लाफिनगोन होननानै बिथां दिपेन बर'आ फोरमायदों बेवहाय नोंथाङा मा फोरमायनो सानो फाग्ला बे कुइसना आंनि नङामोनथ' प्रमद बर'निसोमोन नों प्रमद बर'नावसो सोंनांगौमोन सुक्तिखारिया प्रमद बर'सोना बिटिआर लाबाखै होनबा प्रमद बर'आ दा प्रमद बर' बिटिआर लाबोनायाव बोरैहाय फाग्ला दरना होनांगौ जाखो बोरै बड'लेण्ड सोमावसारनांगौ जाखो नोंना मालाय जायो नालाय बेखौ आंनावसो सोंनांगौ आं नांग्रासोना फाग्लालै नोङो जाय हक मा बुंनो जेखुनु जाया बेफोरखौ जोङो सानबाय थानानै समबो गैया बड'लेण्डखौ बयनोबो नांगौ रावनोबो नाङि नङा दा आङो जेन'बा जाथिखौ अनबोनाय हिसाबै जाथिनि नामाव खस्थ' लाबोनाय हिसाबै आंनि बेखौनो बुंगोन दा बड'लेण्डनि नामाव सोमावसारोब्ला बा दरना होयोब्ला रन्जन दैमारि सारनि नामाव दरना होनाया सोमावसारनायासो गोनांथार होननानै आं सानोलै दा रायजो राजाया मा सानो आं बेखौ बुजिया दा जेबायदि सिटुएसन बे सिटुएसनाव जोंनि बिटिआरनि गासै बर'नि इन्टेलेक्सुवेलफ्रा गोरोन्थि लामाजों जुदि आगान सुरबावोब्ला बर' हारिया गैला गोदोनासिम मन' जाखाबायलै राजनितिजों प्रमद बर'नि राजनितिजों आरो गोदोनासिम मन' जाखानायखौ नुसेयावबो गावनि पार्सनेलखौ साननानै जुदि वान साइडजों थांबावोब्ला जाथिया खिन्थु जोब्बाय दोबैथायबाय मन' जाजोबथायबाय दा बेनिखायनो नैबे सोमावसारनायनि बेलायाव आं इसेबां बुंनो थाङा दा दिपेन बर'आ जेन'ब्ला जेबायदि सिमां नुदों बे सिमांखौ नुवालासे थोंजोङै रन्जन दैमारि सारनि बा रन्जन दैमारि सारजों लोगोसे केडार्स लिडार्सफोर दं जेलावहाय बिथांमोनखौ माबोरै बख'नो हायो बेखौ गभर्नमेन्टजों नांनायासो मोजां बड'लेण्डखौ दोनथ'नानै बड'लेण्डआ बेबायदि लामा जथेनाय माबा माबि रायजो राजाफोरखौ खस्थ' लाहोनानै सोमावसारफिनोब्ला बै बड'लेण्डआ जानानै फैलाथ' बड'लेण्डआ पलिटिकेलि नङाबा जाला आंनि मोनदांनायाव आरोखि दा बेखौ इन्टेलेक्सुवेलफ्रा बिसार खालामगोन खिन्थु आंनि बे फिसा मेलेमजों आं बेखौ सिन्था खालामदों आरो दावहाजों मोना बिसोरो मैया दाख्लैसो फाग्ला बोसोरथामानो जायाखै एकर्ड जानाया बेवहायनो गावसोरनो दङ जेराव नों दिपेन बर' होनबा प्रमदआ सोर जाखो प्रमद होनबा दिपेना सोर जाखो बिसोर 100 थाखा फैसानिनो बा 500 थाखा फैसानिनो उल्टां फाल्टां पिक्सारखा बाहाय नोङो मैयासो प्रमद बर'आ एकर्ड खालामखांनायाव एबसुनिफ्राय दिपेन बर'आ जुदि आरो बड'लेण्ड नांगौ होननानै सोमावसारोब्ला बोरै जानांगौ मा सासे मा होनो बेखौ भारतीय संगठनाव मोनसे प्रेसिडेन्ट जाहोलां मोनसे डिमान्ड खालामहोलां गभर्नमेन्टआ मालाय बेखौ गोरलैयै गनायगोन नामा बेखौथ' नोंबाबो गनायनाय नङाना नोंनि फिसालाया देरसिना दिनैहाय जुथा बिबाय दा जुथा बिनानै जुथा होखांबाय बेयो हिन्जाव लानानै जुथा जाबाय नोंनि सेकेन्ड फिसालाया आरो बेनो होनायखौ नुनानै आरो दिनै बाइक बिबाय दिनै साफ्रोमनोबो बिदि होबाय थानांनानै गोदान फैबानो खिन्थु न'खराथ' मोनसेयानो ना दा नोंनि सम्पथिखौसो नों बोफ्लेबाय थादोंना आरो बिनि गेजेराव जों दिनै फिसालानि फिसायानो बा बिफायानो बा माबा मोनसे मोजां सोमोन्दो थानाय रिलेटिभ देरसिन फिसालायानो दिनै जुदि जोबथेसालियाव दङलायनो बेखौ बख'वालासे गावनि बाखि फिसाफोरखौल'सो बे नायबाय थाबाथ' बे जानाय नङाना बेखौथ' दुखुनांथाव जागोन दा बेनिखायनो लाब गैया दिपेन बर' नोंथां बेफोरखौ सिन्था खालामथ'वालासे थोंजोङै गुवाहाटि सेन्ट्रेल जेलावहाय सोर दं बेफोरखौ माथा मारि आरो मा होनो बेखौ एक्ट्रिसा मोनैफोर दङ बेखौ माथा मारि रिहेबिलिटेसन दङ मोनैफोर बिथांमोनखौ माथा मारि आरो बे जेलाव जेसेबांनाखि हाइनान्स नन हाइनान्सआव दङ बेफोरखौ माथा मारि अब्ला रासिन सनमान दं बड'लेण्ड लाबोनायनिफ्राय देरसिन सनमाना नोंहा दङ दिपेन बर' लाब गैया नोङो मा सानो सान आंनि मोनदांनायाव लाब गैया बिसोरखौ बख'ग्रो बिनि उनाव ज' मा खालाम नों गभर्नमेन्टजों दावहा होनो ना बोलो होबावबाय गभर्नमेन्टजों दावहा हैनांगौबालाय नोङो बर'नि पार्टिफोरखौ जमा खालामग्रोदोब्रा नोंखौ इसोर नाम मानिगोन रायजो राजाया खस्थ' मोनबायलै दिपेन खस्थ' मोनबाय दिपेन बर'
एसे सिन्था खालामदो रायजोआ बयबो हांमा सुरबायथ' नोंसिनि एक्टिंखौ नुनानै सोरहा मा गोजोननाय दंबावो सोरनि संसाराव सुखु गोजोन दं रावनिबो सिपियाव 100 थाखा फैसा गैयाथ' दिपेन बर' आरो बे रायजो राजाया बिटिआर जाबाय ओंखारनानै इसिबां अमा जाबाय इसिबां रंजाबाय इसिबां मोसाबाय जै होबाय इथम गावबाय आरो रायजो राजा मालाय मा नांबावगौ जाखो बेनो बिटिआरानो थोबायना गोदानै आरो मा बड'लेण्ड बिबाय थानाय बे पलिटिकेलजों जाजोबगोन पलिटिकेलि बेखौ बारा माथा मारि नाङा रन्जन सारमोनखौ बख'ग्रो जों सेलुट खालामगोन नोंसोरखौ मान होगोन बुजिबाय दा नोंसिनि अफिसाव जों थांगोन खिन्थु एक्स एनडिपिआ जेबायदि पावार फांसनाव दङ नोंसोर एबसुआबो बे एखे पजिसनावनो दङ मानोबा नोंसोरबो सिगनेटरि उइटनेस नोंसोरो बिटिआरखौ बै समावहाय बुंदोंमोन जों एबसुआ एकर्ड खालामबाय दिनैहाय बिटिआरआ जेरैबायदि मन' जादों बेखौ नुनानैसो दिनै सोमावसारनो नागिरदों बेखौ जों बोरै गनायनांगौ बर' रायजो राजायानो गनाया बेखौ आरो जों एक्सआ बोरै गनायगोन हाबाब रन्जन दैमारि सारा नै माबा इउजि ब्रह्ममोनखौहायनो फोथायब्रेनानै एबसुखौ फोथायनानै मेगन मेसेबनानै सहि होबायलायनो मा राव जाखो बेलाय फोथायजाग्राया मावना होदो रन्जन सारखौ जेलनिफ्राय लाबोदो एसे गिदिर फोथायजानानै नों फोथायनायखौ मानो होफिननो हादिया रन्जन सारखौलाय मानो बर' रायजो राजानो मानो बर'नानो होफैनो हादिया ना बे दाखालि बावैबा सिगां बुंलांनाय प्रमद बर'आ न' होफैबाय होननाया बे जेलाव दोनहैनायासो न'आव होफैनाय जाबाय नामा जेलासो जोंनि बर' जाथिनि न' जाबाय नामा थांजोबखागोन बर' जाथिया सोरबाया जाय माखौ बुङो बेखौनो जेलाव सोखायो इउपिपिएलआ माबा आरटिआइनि अनगा बिसिनि सालाय बियाव जेबो गैला खालि आरटिआइनो सोरबा सासे मोजां सानखांनानै बुङोबानो बेखौ आरटिआइ होनानै जेलाव सोनायसो मा जाखो बेलाय इसेबां हिंसा सरखार सालायनो मा सरखार जाखो बियो लाङै दोनहैजोबथारबानो जाबायना सोरखौ सन्देह दङ इउपिपिएलआव बिसोर बर होनाय नङा सन्देह गोनांखौ जमा फुथुमजोबनानै लांदो जों हले डेडलाइन होनायसो जागोनलै डिसेम्बराव जुदि रन्जन सारमोनहा जेलाव जेसेबांनाखि केडार लिडार्स दङ फाइनान्स नन फाइनान्स गासैबो जुदि डिसेम्बरनि गेजेराव गवाब्ला जोंबो लामाखौ दस्रा लागोन पलिटिकेलि जोङो सोरखौ सापर्ट खालामनांगौ बेखौ गावनि खुगाजों जों बुंनानै लागोन जों नेबाय थालाथ' सहायला जों जानो हागौ जोङो हयथ' माबा मोनसे लामा लायोब्ला बबेबा मोनसे पार्टियाव जुदि जों ज'यैनो जुदि सापर्ट खालामनानै प्रप'जालनि गेजेरजों जुदि बिथांखौ बख'नो हायोब्ला जोंहा बाहाय सैसोनायाव जेबो लस गैया जों नांथाबगोन थैथाबगोन जोङो देहा सोलेर गथायजोबनानै बे पार्टिखौ जों देरहाहोगोन नोंसोरो सानदों खोमा थाखा फैसाजों भटखौ बायजोबथारगोन जोङो बिपिएफआ बै समाव 17 बोसोर बायनाय बायदि फाग्ला नोंसोर फैलार जेबो गैया नोंसोरो 17 बोसोरा हाग्रामाजों जेनबोखानाय हाग्रामा सारा जेबायदि दम जों बे 17 बोसोरखौ लाखिबोदों आरो बेजोंनो नोंसोरो नांबाय थानो नागिरो थाखाजों बेनाव थाखा गैया मालाय मा जानो सेन्टिमेन्ट दंब्रा आखायाव सिलाय लानानै दावहा नांनानै बिटिसि लाबोनायसो बेसेरा बर' जाथिया बिनि सायावबो गाबखांनाय दं आरो मा बुंनांगौ उनाव बुंगोन दा बुंजोबाबाबो उनाव बुंगोन जों बुफ्रुजोबा दानो जेब्ला जोङो डिसेम्बरसिमाव रन्जन सारमोनखौ होफैया अब्ला जों दस्रा पार्टिजों जों लामा लायोब्ला बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टियाव जों जुदि हाबोब्ला बे पलिटिकेल पार्टिनि जानानै नोंथांमोननि गासै खोथाखौ जोङो बुफ्रुना होगोन फैगासिनो दं डिसेम्बरनि गेजेराव जुदि बर'नाबा प्रमद बर' नोंथाङा बिटिआरनि चिफ जानानै जेबायदि गेलेबोदों गेमखौ जों हमनो हाजोबनाय आं दिनै बुंथ'वा नोंनि गेमखौ जेब्ला बबेबा पलिटिकेल पार्टियाव जयेन लागोन अब्ला गासैखौबो बुंगोन जेबायदि गेम नोंनि गेमा जों हमनो हायो बाखि गैला रन्जन सारा मानि थाखाय थांदों बेखौबो जों मोजां मिथियो रन्जन सारनि बे गेजेराव बुंदों बा एक्स एनडिपिफोरनि केसनि बेलायाव बुंदों नोंसोरो ख्रिस्टियाननि बेलायाव बुंदों रिहेबिलिटेसननि गेजेराव बुंदों जों मावगासिनो दं केसखौबो जों खारगासिनो दं गैयाथ' आं दाख्लै थांनाय 9 थारिखआवसो गुवाहाटि थांनानै फैदों रन्जन सारखौनोबो लोगो लाना फैदों अफिसियेलि जेबो गैयाथ' नोंसिनि मावनाय गैया आंथ' जेबायदि खोनाबोदों गैया ओमफ्राय नोंसोरो नैबेहाय ससियेल मिडियायाव दामखावगासिनो दं जों नांगासिनो दं अफिसियेलि गैयालै गैया नङा बे नङा
फाग्ला गोजौनि सिसि केमेरायासो नुगोन होननानै बुंलायबाय नोङो प्रमद बर' गोजौनि सिसि केमेरा नुगोन गोजौनि सिसि केमेरानि केमेरा फुटेजखौ जोङो डिसेम्बरनि गेजेराव गवाब्ला जोङो भिडिअ फुटेजखौ जों होसिगोन सिसि केमेरानि फुटेजखौ गोजौनि सिसि केमेराया सोर जानानै दं मिथिगौ ना नों प्रमद बर' गोजौनि सिसि केमेराया सोर एक्स एनडिएफबि जेसेबां मुंख्लंफोर बिसोरनो सिसि केमेरा जानानै नोंनि जानाय लोंनाय खिनाय दुगैनाय नोंनि अफिस सालायनाय नोंनि दा अफिस सालायखांनानै हरनि समाव लेखा फरायहैनाय हराव रुम सिङाव बेफोरखौ खेबनानै दोनजोबगासिनो दं एक्स एनडिएफबि मुंख्लंफ्रा बे एक्स एनडिएफबिनि मुंख्लंफोर सिसि केमेरा जानानै सेभ खालामनानै दोननाय मेम'रिखौ जोङो बे भिडिअ फुटेजखौ जों डिसेम्बरनि गेजेराव होनो थांगासिनो दं माबायदि बे नोंनि खामानि मावनाया भिडिअआवथ' नुसिगोन ना गोजौनि सिसि केमेराजों खेबनानै दोननाय दङ सेभ जानानै दङ बेखौ जों अपेन खालामसिगोन मेम'रिखौ लाबोनानै मुंख्लंफोरनिफ्राय बेसेबां थेरब्रुं रावै थाङै थाङै नोंसिनावहाय साजेसन लायैदों नोंसिनिखौ बुंदों खुथार साला गथ'नि बिमाफ्रा आंनि फिसायखौ बख'दो सार जेलाव बेसेबां थाबावनो आं बिराद खस्थ' मोनबाय ससियेल मिडियाफ्राव गाबख्राव बुंगासिनो दं आंनि फिसाया बिदि बोसोर जाबाय जेलाव थानाया आं एथ' बोसोरखौ आं बेबायदिनो गथ'खौ फेदेरबोबाय फोरोंबोबाय आं दा माजों मा खालायबावनो उफाय गैला राहा गैया जेबो बेफोरो नोंसिनि बिखायाव नाङा नामा नोंसोरथ' सा साज्रां ओरैनो पाब्लिक बायदि जानानै फैनानैथ' नोंसोर लिडार जायाखैना जातिनि नामाव एबसु जानानै नोंसोरो एबसुनि जानानैनो नांबोनानै लिडार जाफैबाय लिडार जानानै दिनैहाय सरकार सालायलायबावबाय अब्लाबो नोंसिनाव सोरबा बिमानि मेगननि मोदैया दिनैसिमबो नोंसिनि गोसोआव जायगा गैया आरोखि गाबखांनाय गैया आरो नोंस्रा अननाय गैया आरो बे बिमाफोरखौ रान्दि जानानै थानाय बिमाफोरखौ नोंसोरो अननाय गैया आरो बे जोबथेसालियाव थानायनि हिनजावफोरखौ बिमाफोरखौ नोंसोर अननाय गैया एसे सिन्था खालामदोब्रा जोंबो गोजोनगोन ना जों मालाय माजों मा खालामनो जों गावनो जेबो राहा गैयै जाबाय गावनो गथ' गथाय फोरोंनो हायै जाबाय जोंबो फेमिलि जाबायना बैसोआबो जाबाय नांबोबाय खस्थ' लाबाय दा जोंबो लुबैयो कमरेड्सफोरखौ जोंजों लोगोसे बेफोरबायदिनो बिसि फिसाजों थानानै बा बाय बाहागिजों थानानै जाथिनि समाजनि मोजां खामानि मावफानो जोंथ' एबार डिसेम्बरनि उनावहाय गुबुना जा रन्जन दैमारि गद हिसाबै जोङो जेरैबाबो बबेबा मोनसे पार्टिजों थासोमना होमबाबो जों सिन्था खालामगोन दे बेखौ हयले आं बेक्तिगत हिसाबै आं बुंबाय सहायनो हायै जाबाय बारा हिंसा दा खालामसै जिखुनु जाया प्रमद बर' सोरबा माबा मोनसे बुङोबा RTI होनाय सोरखौबा होनाय बे आसामाव जोंखौ RTI होनानै जेल जाहोना मा जानो जोंखौ नायग्रा ओंखाम हैग्रा दंखायो बेहायनो जों थाबोनानै नांफैनाय सोरनिबा न'खराव थानाय सोरजोंबा जोंबो अनजानाय सोरखौबा अननो हादोंबा जोंबोथ' अनजाखागोन ना बे दिल्लीफ्रावनो कटर थानाफ्रावनो जोंखौ FIR हैदो दिल्लीफ्राव लांनानै जेलाव सोहैथोंसै जाहाथे जों खस्थ' मोननाय बायदि जों बाहायनो थाहैजोबसै सेस गाज्रि मानसिखौ बे बड'लेण्डनि नामाव सोमावसारग्राफोरखौ गासिखौबो लांनानै दिल्लीयावनो जेलाव दोनहैजोबथारदो नोङो साबेसे एक्स एनडिएफबि दङ बे गामि थानाय इउनिट अफिस आनसलिक अफिस ओमफ्राय प्राइमारि ना मण्डल ना बुथ नोंसिना पार्टि ना बिसोरखौनो कालेक्सन खालायै बाखि दादोनलै सापर्टारफोरखौ सिन्थायनो लांनानै दोनहैजोबथारदो बिखा गावबायलै जों प्रमद बर' बिखा गावबाय सहायनो हाला सिमा बारबाय नोङो बिराद जोंबो उदुर्ज जाबाय बबे बिखाजों सहायबावनो सोरनि मेगननि मोदै सोरनि दुखु खस्थ' ससियेल मिडिया साला नोङो मबाइला नेटखौबानो सोरबा सोरजोंबा खारफानाय नोंनो गुबुन हारि लादावनानै होदावबायब्रा ओंखायनो बर' सिख्लाफ्रा खालि गुबुन हारिजोंसो आरो नै माबा नागालेण्ड नागा मुस्लिम जानो हायोबा आसामिस मुस्लिम जानो हायोबा बर' मुस्लिम जानो मानो हाया होननानैसो कुइसन खालामबावग्रा जा बिदियावलाय सोर सिख्लाया फाग्ला बांगालजों खारफाया जानांगौ जाखो थोद फाग्ला जोंनि बर' समाजा आब्रुथि गोनां समाजलै जाथि जोङो आब्रुथि गोनां जाथि बे जाथिखौ बेबायदिद्राय दालांद्रायब्रा गावबागाव जाथिया गावजोंनो थागोन जोङो बिटिआर बासिन्दा हिसाबै जों बिटिआरनि बासिन्दाफोरजों जों गोरोबलायनानै मावलांगोन सोलिगोन बिदि नङाथ' नों मानो इसिबां बेफोरबायदि खोथा बुङोलै इसिबां अयनायखौ मानो खालामद्रायोलै जोंखौ
जोंबो बर'सो ना आरो जों सिखावबा आलदा खोथा पाब्लिकबा आलदा खोथा जोंथ' हाबा गुबुन चाइना बर्डार मानि दंफां हानानै जानानै फैनायलै जोङो बुजिबाय दा सोरनि थाखाय चाइना बर्डाराव दंफां हायैखो जोंलाय मानि थाखाय सहैखो बाहाय मानि थाखाय बे खस्थ'खौ लाखो जों बाहाय थैबोयोबा जोंनि बिसि फिसायाबो खस्थ' मोनखागौमोन रा दुखु नांखागौमोन जों दा गोथै गोथांखासोखा दा जों जेन'बा फैनायखाय नोंजों काउन्टार होबाय जों जुदि हजोंनो हाग्रायावनो जुदि थैबोयोमोनबा जोंनि बिसिफ्रा बेसेबां दुखु खस्थ' सहायनांगौमोन अब्ला जों दिनै बबे गोसोजों जों दिनै सिरि थागोन गासै इन्दि बिया गाबफ्रावगोन नामा बे सासे सानैयानो गाबख्रावनानै सासे सानैयानो जुदि सोरनिबा अलखदाव गोलैनायखौ जुदि नोंथांमोननिफ्राय बिनानै होआब्ला नोंनोथ' गासैनिबो बर' हारिनि दायथ'खौ लाजोबथारबायलै बर' हारिनि दायथ'खौ नोंनो लाजोब्बाय दा नोंनो नायनांगोन नोंनो अनसायनांगोन जाथिखौ नोंनो सिन्था खालामनांगोन फोथांनानै लाखिनायाबो नोंहानो दायथ' जिहेथु रन्जन सारमोनखौ नोंसोरो जेलाव दोनहरखाबायब्ला नोंसोर जुदि बिदि खालायामोनबा बिथाङा जाथिजोंनो गोरोबनानै जाथिखौनो अननो रोंगौमोन ना माबा अनलांबाय थागौमोन मावलांबाय थागौमोन मानोथो बिदि खालामनानै होखो नोंसोरलाय डिसेम्बरनि गेजेरावनो बरननांगौ प्रमद बर' नङाबा जोङो दस्रा पार्टिजों थांबाय जोंथ' बिपिएफबो नङा इउपिपिएलबो नङा बिजेपिबो नङालै आं खिन्थु सिगां सापर्ट खालामदोंमोन बिजेपिखौ आं जयेन जायाखै दा आङो जेरै रावबो गैया खिन्थु डिसेम्बरनि उनावहाय जों डिसाइड खालामसिगोन पार्टिखौ बबे पार्टिजों थानांगौ नोंथाङा जुदि लाबोनानै होफैनो हायोबा लाबोदो खिन्थु जेबायदि गेलेदोंमोन ना नोङो एसे गोरलै साननानै गेलेदोंमोन खिन्थु आसाम गभर्नमेन्टआ बेखौ सानाखै आसाम गभर्नमेन्टआ लोगो जानानै खामानिखौ मावदों मालाय मा जानो नोंजों दाथ' गोरा जाथारबाय दिपेन बर' बिथाङा ओरैनो नांनो होनाखैब्रा सिङाव निस्सय माबा मोनसे बिराद गुलाय गुजाय दं बिराद गुलाय गुजाय दं बे गुलाय गुजायखौ लानानैसो माब्रैहाय ओरै दावहा होफ्लानानै एबसु हिसाबै जाथिखौ लोब लोब देखायनानै माब्रैहाय इमप्लिमेन्टेसन खालामनो हागोन नैबे टारगेटआवसो दङ आंनि मोनदांनायाव दा बेखिनि बिदिखौसो आं मोनदांदों सिङाव नोंसोरो जेबो हाया जा बुजिबाय 75% आसामानो सालाय हरगासिनो खाना अन्थाइ बाला जों आसामाव थाङाबानो नोङो रयेल्टि दानाबा गासै नोङो ओइ टेन्डार खालामनांगौबाबो जों आसामाव खालामखानांगौ मा जाखो गोदोलाय बिपिएफ गभर्नमेन्ट समावलाय बावनो खालामदोंमोन बिपिएफ गभर्नमेन्ट समावलाय जों गभर्नमेन्ट लाइसेन्सखौ जोंबो बानायनानै लादोंमोन फिसा फिसौबाबो जों दंफां लाइसेन्स बानायनानै लादोंमोन ना दाथ' जों बेबायदि सिस्टेमखौनो हाला केपासिटियानो गैला सिङाव आंनि मोनदांनायाव बिराद गुलाय गुजाय दं खोथा खोनासंलायाखै बिसोरो जायनि थाखाय बेबायदि दावहा होफिननायनि प्लेनिंखौ लादों आं दहायनो लांनाय बायदि खालामदो दिपेन बर' नोंथां बैसोआ आंबो नोंसोर बायदिनो खालै नांबोनायाबो जों 10-15 बोसोरनिल' नङा जों गोबाव बोसोर नांबोनायसो बेनिखायनो दुखुआ जोंनावबो दं रन्जन दैमारि सारमोनखौ नों जेरैबाबो बर'नो प्लेनिं खालाम मा बेफोरबायदि बिमा बाथुलनि फिसा बायदि खालामखो नोंसोरलाय आयौ इसेबां गिख्रं जानाय इसेबां गिदिर लिडारखौ बेफोरबायदि खालामनाया बिराद दुखुनांथाव जाबायथ' बिराद दुखुनांथाव खालि जावनाय खालि बुंलायनाय दा आंथ' बेखौनो सानो लुबैयो रन्जन दैमारि सारमोनखौ जेसेबां दं बर'नो जोबथारनांगौ डिसेम्बरनि गेजेरावनो लुबैदों आं बेखौ